हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो स' नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना थामनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआव बेसेबां गोमोथाव खोथाफोर हाबनानै दं। बे थामनेलनि खोथायाल' नङा, बेजों लोगोसे जोंनिया गोबां गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोर हाबनानै दंबावो। बेनिखायनो बांद्राय बुंबाय थाला, डाइरेक्ट भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखादो। भिडिअखौ जागायनोसै। फैक्ट नाम्बार 7। स' लोगोफोर, नोंथांमोना मोनसे गोमोथाव नंगुबै जाथाय खिन्थानि। 1986 मायथाइयाव फ्रान्सनि सासे आइजोआ हेलिकप्टार सालायनो जोबोद ट्रेनिं लागासिनो दंमोन। बेनिफ्राय बे ट्रेनिं लायै सानसे सालायनो रोंमारबाय आरो बे हेलिकप्टार सालायनो ट्रेनिं लानायनि जाहोना जाहैबाय बिथांनि हौवाया मोनसे जेलाव हमजानानै दंमोन बेंकाव सिखाव खालामनायनि थाखाय। आरो बे हेलिकप्टारजों बिरना थांनानै बे जेलनि उखुम सायाव बिरहैयो आरो बेनि हौवाया बेयाव बारखोनानै बे हौवाखौ खावनानै लायनो हामारो। गोमोथावना लोगोफोर। फैक्ट नाम्बार 6। लोगोफोर, 21 अक्ट'बर 1978 मायथाइयाव फ्रेडरिक भेलेन्टेस मुंनि पाइलट अस्ट्रेलियानि सासे आरो बेनि प्लेनआ जेबो मोनथिमोनालासिनो गोमालाङो रहस्य गोनाङै। आरो बे गोमानायनि सिगां रेडिअ'आव बे बुंहरनाय बादिब्ला बेनि सायाव प्लेननि सायाव एयारक्राफ्ट महरनि एयारक्राफ्ट मोनसे बिरबाय दं बे बुंहरदोंमोन। बेनि 2 सेकेन्ड उनावनो बे बुंहरो बे मायबा एयारक्राफ्ट नङा, बे आलादा बेसाद आलादासो बे। बेनि उनावनो बेनि प्लेनआ गोमालाङो आरो बे गावबो गोमालाङो आरो दिनैसिमहालागै बेखौ नागिरनानै मोनाखिसै। अब्ला बे नोंथांमोना मा सानो, बे मा एलियननि एयारक्राफ्ट स्पेस UFOमोन नामा लोगोफोर? फैक्ट नाम्बार 5। स' लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौना जेब्ला बिमानि उदैनिफ्राय गथ' सासे जोनोम जायो अब्ला बे गथ'आ बयबो मोनसे समाव गिबि 5 निफ्राय 7 सप्तानि समाव गासैबो हिनजावसा बा फिमेल जायो। जों बयबो लोगोफोर, आरो बेनो फोरमान होयो दि हौवाफोरनावबो मानो निप्पल्स थायो। मानोना जों सानसे बयबो फिमेल्समोन। बे गिबि 5 आरो 7 सप्तानि समाव बयबो फिमेल जाग्रोयो। बेनि उनावसो अर्गेनफोरा लासै डेभेलप जायो। बेनिफ्रायसो सोरबा हौवा जायो, सोरबा हिनजाव जायो। नाथाय गिबियाव बयबो हिनजावसासो जायो, फिमेल्स। बे खोथानि सोमोन्दै नोंथांमोना सिगाङाव मिथिगौमोन ना? मिथियाब्ला प्लिज खेबसे लाइक खालामनानै होदो भिडिअखौ। फैक्ट नाम्बार 4। स' नोंथांमोना मोनसे इन्टारेस्टिं जाथायनि सोमोन्दै खिन्थानि नंगुबै खोथा। बेबो मोनसे रिंली कम्पेनि दंमोन आरो बे गिबियाव साबोन बानायोमोन आरो बे साबोनजों लोगोसे बेकिं पाउडार फ्रियावनो हरफायोमोन। बेनि उनाव बेनि बेकिं पाउडारखौसो मानसिफोरा बांसिन मोजां मोनलांग्रा जाबाय। बे मोजां जाखागोन क्वालिटिया, बेनिखायनो मानसिफोरा बांसिन बेखौ मोजां मोनग्रा जाबाय। बेनिफ्राय बे कम्पेनिया मा खालामबाय, बे साबोन फाननायखौ बन्द' खालामनानै बिसोर बेकिं पाउडार दिहुनबाय आरो बेकिं पाउडार सेल खालामबाय। बेनिफ्राय गोबां बिबांनि सेल खालामनाय समाव आरो बिसोरो बे बेकिं पाउडारजों लोगोसे मोनसे सुइंगाम चकलेट बिदि बिसोरो फ्रि होफालायबाय। बेनि उनाव बे सुइंगामा ओरैबायदि पपुलार जाबाय। बेनिफ्राय बे कम्पेनिया उनाव सुइंगाम कम्पेनि जालांबाय आरो बे जोबोद फेमास पपुलार कम्पेनि। जोंनि गेजेराव फैयाखै, जोंनि गेजेराव खोनानानै मोननो नागिरा, नाथाय बे बुहुमनि मोनसे फेमास सुइंगाम कम्पेनि आरो बे कम्पेनिया बिदिसो सुइंगाम कम्पेनि जादोंमोन। गिबियाव साबोनसो दिहुनोमोन लोगोफोर। इन्टारेस्टिं ना? फैक्ट नाम्बार 3। इन्ड'नेसियायाव राइस फिश मुंनि मोनसे बिदि कालचार दं। बे आदबजों बिसोर आबादफोरखौ मावो। बे आदबा जाहैबाय बे फोथाराव, माइ गायनाय फोथाराव नाफोरखौ बिसोर गारनानै होयो आरो बे नाफोरा एम्फौफोरखौ जायो आरो बेनि थाखायनो बे फोथाराव अक्सिजेन सार्कुलेसना मोजाङै जायो। आरो बेनि थाखायनो नर्मेल माइआ जोंना बेसेबां देरो बेनिख्रुइ 10 गुन नङा 10% बांसिन मोजाङै बे माइफोरा देरसिनो। आरो बे आदबजों नोंथांमोना हमनो हाखाबाय दा, नायाबो फिसिजाबाय आरो माइआबो साबसिनै जाबाय। अब्ला बे आदबा मोजाङानो। जोंनि जायगायावबो बेफोरखौ ट्राइ खालामनानै नायनांगौ, नङा होमब्ला लोगोफोर? नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। फैक्ट नाम्बार 2। रेड फक्स, आमेरिकानि सासे फेमास टेलिभिजन एक्टर। बिथाङा सानसे रिहार्सेल खालामबाय थानाय समावनो हार्ट एटेक फैयो आरो रावबो बेनिखौ मदद खालामनो थाङाखैमोन। मानोना बिथांखौ सानदोंमोन एक्टिं खालामगासिनो, रिहार्सेलाव एक्टिं खालामगासिनो होननानै। आरो बिथाङा बेयावनो थैलाङो, बे सेटआवनो। गोमोथावना लोगोफोर। फैक्ट नाम्बार 1। स' लोगोफोर, एबार आं नोंथांमोननो जोंनि गेजेरावनो सोलिबाय थानाय मोनसे नंगुबै खोथानि सोमोन्दै खिन्थानोसै। जोंना बिदि नायबिजिरनायाव मोननाय जादों, जायफोरा ओंखामखौ लासै जायो बिसोरो 42% सुबुङानो फिसा जायो। आरो जाय नर्मेल स्पिडावबो जायो बिसोरबो 29% सुबुङानो फिसा जायो। आरो जायफोरा मटा गिदिर बिसोरो, नोंथांमोना नटिस खालामबा मिथिगोन, बिसोरो ओंखामफोरखौ जाग्रा बेसादफोरखौ थाबै जायो। आरो बिदि थाब जायोब्ला मटा जानाया मटा जायो आरोना। बांसिन बिबांनि सुबुङानो मटा जायो, खायसे जाया, जोबोद खम सुबुङाल' बिदि जायालासिनो थायो बिदि थाब जाग्राफोरा। स' लोगोफोर, नायबिजिरनायावथ' बिदि मोनखाबायानो, नाथाय नायबिजिरनायनि अनगायैबो आं गावनि
प्रेक्टिकल बिदिन्थि नोंथांमोननो दिन्थिनोसै स' बे फट'खौ नोंथांमोना नाय बे आंमोन बेयाव आङो ओंखामखौ लासै लासै जायोमोन जाजोबनोनो हायामोन ओंख्रिफोरखौबो बेनिफ्राय आङो जिमाव थांबाय बेनिफ्राय ओंखामखौ बांद्राय उखैग्रा जाबाय बेनिफ्राय ओंखामखौ थाब जाग्रा जाबाय बेनिफ्राय दा आं बे फट'खौ नायदो आं दा बिदि जाबाय माने एग्जाम्पला आंनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो दासिमबो जुदि लाइक खालामाखैबा प्लिज लाइक खालामनानै गालांदो मोनसे आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर थाइसेबो खरसा गैया जोंना फ्रि बे आरो हायोब्ला शेयार खालामनानै होदो बेखिनिखौनो बुंना दिनै भिडिअखौ फोजोबसै आरो गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि